BTC दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा देरहासात बसुमतारीनि गं 13 मोन 13 साहा बागानखौ इभिक्शन खालामनो थाखाय अर्डार होनाय बाथ्राया बेसेबां गनायथाव जाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै गावजों गाव जोबा माने सैमा अमा गावजों गाव जोबा तारमाने मा एना एनि खालामनो बिराद माने अस्टार्ट ना होमबा दिनै थांनाय मोनसे समाव आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रायाव थाहैनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टजों दावहा नांनाय फर द नेम अफ सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेफोरबायदि माहारिनि थाखाय आखायाव आइजें लानानै दावहा नांनो थाहैनाय सासे माहारिनि गोख्रों दैदेनगिरिया माबेबा मोनसे समाव पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय गावनि आखायाव जा पलिटिकेल पावार दं बै पावारफोरखौ माने इलिगेलि सोरबा सासे बर' फिसानाव माने पार्सनेलि एटाक खालामनाय पार्सनेलि माने मा पलिटिकेल इस्यु खालामनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनैयो नुनानै जोबोद दुखु मोनदों लोगोसे दिनैयो माखासे जोंनि बर'नि लिडारफोरनि जाबायदि आखुथाय जाबायदि माने खामानि मावनानै दिन्थिनाय बिसोरनि आखुथायफोरा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशननो मालाबाबो मोजां मेसेज होलांनाय जायाखै दिनै टाइम अफ आसाम मोनसे निउसाव जों नुदोंमोन जे with the help of B.R. Ferenga, Assam police and army were able to gun down over 200 NDB cadres and arrested more than 500 cadres in last 3 years. दा दिनै बेफोरबायदि माखासे बाथ्रानि आन्दोनि बेनिफिट्सफोरा मामोन नङा होमबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनै जोंनि गेजेराव जालांनाय माखासे बाथ्राफोरखौ गाबोन समफोरै जुदि नोंनि आखायाव माबाफोर इलिगेल जुदि पावार फैखांनायनि उनावहाय नों जुदि बुरखां रायखां जुदि मोनसे डार्टी इस्यु खालामनो नागिरदोंब्ला एक्चुअली बियो जोंनि हारिनि थाखाय लोगोसे इयुन जेनेरेशननि थाखाय बा व्यक्तिगत पार्सनेलनि थाखायबो माने मोजां नङा दिनैयो बेफोरबायदिनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि बिखायाव गावजों गावनि गेजेराव गोबां रोखोमनि गनायथावनो हायै नायथाव जायै सहायथावनो हायै दुखुनि गोथां जारिमिनफोरा बारनानै थांबाय जानानै थांबाय आरो दा समाव प्रमद बर' बिथाङा जितिया बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो बे प्रमद बर' बिथां उदै गेन्द्राया बे थांनाय 2008-2012 नि जालांनाय माखासे हिंसायारि जाथायफोरखौबो सोरबा जोंनि बर' फिसा पलिटिकेल लिडारनि थाखाय जादों सोरबा जोंनि बर' फिसा लिडारफोरनि थाखाय जादों होननानै पलिटिकेलि दुसिनो नाजानाय जा माखासे नुथायफोरखौ जों नुबाय दं बिबो मोजां नङा बेखायनो आङो ए टु जेड जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार आरो लिडारफोर दङ नेक्स्ट टाइम जोंनि बर' हारिनि बिखायाव गोदो समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै जालांनाय जा दुखुनि गोथां जारिमिनफोर जायफोर दुखुनि जारिमिनफोरखौ जोङो गोसोखांबा सहायनो हाया मोदोमनि खोमोना गोसोखांबाथाय थिया गोख्रों जायो बेफोरबायदि दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ नोङो नोंसोरनि पलिटिकेल केरियारखौ गोख्रों खालामनो थाखाय जों रायजो राजाखौ जाम्बा जाम्बि खालामनानै इउसलेस खालामनो नाजानाय हाबाफारिनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन हायोब्ला नोंहा जुदि पार्सनेल टेलेन्ट दंब्ला पलिटिकेलि बेनिफिट्सनि थाखाय नों बेवहाय नोङो इउज खालाम किन्तु जारिमिननि दुखुनि बाथ्रा आरो लोगोसे सोरबा बर' फिसानि इस्युखौ पलिटिकेल इस्यु खालामनानै नोंनि थाखाय नोङो दा बाहायनो लांनो नाजा सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो मिथिबाय मानि थाखाय जों दावहा नांबोदोंमोन मानि थाखाय खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि बुहुमनि बर'फोर खौसे जा मानि थाखाय होसिखावदोंमोन गावबागाव बेनिफिट्सनि थाखाय गावबागाव पकेटाव लाख लाख क्रर क्रर रां आरजिनो थाखाय होसिखावदोंमोन नामा होसिखावदोंमोन दिनै साफा सानै लिडारफोरा क्रर क्रर फैसा पकेटाव जानायखाय माने मा बेबायदि लामाजों बै जोंनि इयुन जेनेरेशननि सानैसो जाखांफुनाय माने लाइमोनफोरखौ बे लामाजों नोंसोर लांनो सानदों नामा बुहुमनि बर'फोर खौसे जा जै बर' हारिनि जै बर' बिमानि ना न' बड'लेण्ड न' रेस्टआ मा गावबागाव बेनिफिट्सनि गावबागाव पकेट मानिखौ रोजा खालामनो थाखायसोमोन नामा थारमाने बर' हारिनि बिफा सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि फिल'सफिखौ तारमाने पार्सनेल व्यक्तिगत बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि एक्चुअलि नोंसोर बायदि माखासे सानैसो लिडारफोरा रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामनानै माने मा उरलुलांनो सानदों नामा सानबैसे हागोन बारा गोबाव दिन गैया
सानबैसे मालायनि सायाव इलिगेलि अयनाय खालामलांनो सानखो जेब्ला बेनि पाबा नांगोन ना बेनि साजाखौबो नोङो लाखानांखागोनखा आरो जाय सुबुङा मालायनि सायाव इलिगेलि अयनाय मावो नङैखौबो नंगौ बायदि दिनै जाबसिनायनि दायनिगिरि खालामनो नाजायो बेबायदि सुबुंनि लास्ट स्टेजआ ओरैबायदि गाज्रि स्टेज जायो जाय स्टेजआव बेबायदि सुबुंखौ सापर्ट खालामग्रा मोजां मोनग्रा सुबुंफ्राबो हेरेसमेन्ट लानांगौ बायथ' जानानै फैयो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंना खिन्थु थोंजों बाथ्राखा आं खिन्थु रावखौबो केयार खालामा बर'नि जेसेबांखिनि हारिनि थाखाय नांनानै फैनाय लिडारफोर दङ गासैखौबो सनमान खालामगोन रेसपेक्ट होगोन खिन्थु गोनांथि जायोबा समा जुदि थिनथारोब्ला बै लिडारफोरखौ सोंथिबो खालामगोन रावखौबो आं केयार खालामा सिदा बाथ्राखा